दिनै भैरबकुन्द ब्लकआवहाय दिनै इउथ बिपिएफ वमेन बिपिएफ आरो बिएसइउनि जयेन्ट वार्कार्स मिट दिनैहाय नैबे आमजलायाव लादों आरो बे हाबाफारियाव जोंनि खालि वार्कारफोरखौ लानानै सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोङो बोरैहाय जोङो रायजोफोरनि खाथियाव थांनांगौ आरो मा खोथा बुंनांगौ जोङो बिपिएफआ माने सरकाराव फैनो हायोब्ला जों मा खामानि मावगोन बे इसुफोरखौ लानानै जोङो गुवार रोखोमै सावरायदों आरो सावरायनायाव जोंनि सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरिफोर बाहागो लादों आरो भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनिफ्राय जोंहा हाजार जोंनि कर्मिफ्रा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो जोङो खोनादों भैरबकुन्दआव आथिखालाव थाखानाय जाय माने डिपुटि चिफ आरो लोगोसे उदालगुरि समस्तिनि एमएलए बिथाङा माने भैरबकुन्दआव गावसोरना माने फिल्डआ बिराद गाज्रि जाबाय होननानै खबर मोननानै गुबुन मोनसे जायगायावसो इलेक्सन गेलेनो थांसिगोन जों खोनादों आरो मानोना दिनै बिथांमोननि पजिशना इउपिपिएलनि पजिशना दिनै भैरबकुन्दआव 4 नाम्बार जानानै दङ माने बावहाय जोङो नुदों बिजेपिया जोंनि खाथियाव मोनसे कन्टेस्ट जागोन खिन्थु माने 1 नाम्बाराव बिपिएफआ दङ आरो जोंना सासे बिराद गोख्रों बिजाथि आसामनि बारग' केबिनेट मन्त्रि रिहन दैमारि मानगोनां बिथाङा माने बावहाय जोंना केन्डिडेट हिसाबै माने गसंनो नागिरदों बिथाङानो माने अलमस्ट माने फाइनाल जानायनि जाखाबाय होनना जों बुंजायो मानोना सिंगल केन्डिडेट जानानै दङ आरो बिथाङा सासे बिराद माने सक्तिशालि गोख्रों दैदेनगिरि बिपिएफ हान्जानि बेनिखायनो गुबुन बिजाथिफ्रा माने बिथांजों चेलेन्ज खालामनो हाया आरो बेनिखायनो बिथांमोना माने इलेक्सन गेलेनो गुबुन पार्टिनिफ्राय माने बेबायदि गोसो गैया होननानै जों खोनादों आरो बिथांखौ फेजेननोबो हानाय नङा बेनिखायनो गोदान पार्टि दानायाव जों खोनादों इउपिपिएलनिफ्राय मेक्सिमाम मानसिया खारदों गोदान पार्टिखौ हयथ' बिथांमोना जोंनि बुजिनायाव दानाय नङामोन जुदि आथिखालनि गभर्नमेन्टआ इउपिपिएल गभर्नमेन्टआ जुदि माने एनडिपिनि सेंग्राफोरनो आफ्टार बिटिआर एकर्ड बिथांमोना थांना थानायनि रिहेबिलिटेसन जाबायदि माने गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम बिथांमोना सुक्ति खालामनानै फैदोंमोन मोनसेबो सुक्तिया दिनै पालन जायैनि थाखाय मावफुंजायैनि थाखाय माने माखासे एनडिपि माने सेंग्राफोर जाय माने फरामाव दङ बिथांमोना हयथ' बेबायदि गोदान मोनसे राहा लामा नागिरनानै माने गोदान मोनसे पार्टि खुलिदों जानांगौ आरो बिथांमोना माने गावसोरनि थांखियाव माने मावनो हाथों आं बेखौ सानो जोंहा बुंनांगौ जेबो गैया माने बेयो मोनसे डेम'क्रेसि देश बयहाबो इलेक्सन गेलेनो हानायनि मोन्थाय दङ आरो रायजो राजाया बेखौ माने सानगोन आरो उननि फारियाव दे खुदं अखमेर कौले अखमेर कय दिया अखमेर खुदं प्रमोद बर'आ शान्ति लाबाय बुंबाय थादों दा शान्ति लामनाय माबायदि नुदों शान्तिया बोरै जानो जे शान्तिया गावसोर साब्रैया एमसिएल एम जाब्लानो शान्ति जायाना दिनै रायजोनो मा होनो हादों गावसोरजों लोगोसे थाफानानै गोलाव सम आन्दलन खालामफानाय मानसिफ्रा दिनै माने गभर्नमेन्टनिफ्राय जाबायदि सुबिदा मोननांगौमोन बिटिआर एकर्डआव लिरखानाय दफाफोरनि गेजेरजों बिथांमोननि साख्रिनि खोथा पेरामिलिटारि पुलिस फर्सआव बिथांमोनखौ साख्रि होनायनि खोथामोन खिन्थु दिनैथ' सासेबो मानसिफोरखौ माने संस्थापन खालामनो हायाखै बेखौ बोरै शान्ति होननानै बुंनो आन्दलन खालामग्रा सुक्तियाव सहि खालामग्रा मानसिया दिनै जेलाव दङ बेलाय मा रोखोमनि शान्ति जानो जे सुक्ति खालामग्रा मानसिया जुदि जेलाव थानांगौ जायोबा जोङो बेखौ मबे भाषाजों मबे मोनसे खोथाजों जों बेखौ शान्ति जाबाय होननानै बुंनो हानो बियो शान्ति जादोंबो हयथ' गावसोर पार्सनेलि जादों सानैसो मानसिया जादों जानांगौ आरो खिन्थु दिनै डेभेलपमेन्ट मोनसेबो गैला उदालगुरियाव जानो गोनां एनआइटि आइआइटि आम्बागाव जानो गोनां एनआइटि गावसोरथ' अन्थाइ खाम्फा गायसनब्ला दिनै बहा मावफुंजाखो सरकारानो जोब्बाय माला मावबावगोन दा भैरबकुन्दआव बिथांमोना बुंदोंमोन 1500 बिगा हायाव बिथांमोना इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटि माने 99% कमप्लिट जाबाय होननानै फोसावबावदोंमोन खिन्थु दिनै 99% कमप्लिट जानाय बे खामानिया दिनै बहा थांखो माथो दिनै नेशनेल इन्दिरा गान्धी इउनिभारसिटियानो गैया बिथांमोना गावसोर जा बुंना लानाय खोथा माने सेल्फ सेटिसफेक्सन आरो रायजो राजाफोरखौ थगायनायनि अनगायै जोङो नैबे 5 बोसोराव बिथांमोनखौ जोङो मोनसेबो माने डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय जों नुवाखै आरो जोङो सारा बिटिसिआव नायोबा बिथांमोननि मावनायखौ जोङो एगजाम्पल होनो हानाय बेबायदि जेबो माने इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बा बिभिन्न माने इन्डास्ट्रि गायसननाय माबा माबि गायसननाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनो साख्रि होनाय बेबायदि जोङो जेबो नुनो मोनाखै सार मोनसे सोंथि खालामो नोंथांनाव नुनो मोनदों आथिखालनि दा ससियेल मिडियाआव गासैबो दैदेनगिरिफ्रा गादिनि थाखाय गाव गावनि मासिखौल' नागिरो नाथाय गावनि बर' हारिखौ रैखा खालामनो रावबो आगबारि बोया भट बोयोब्ला भट लानो थाखाय गोबां बाथ्रा बुङो साक्सेस जाया होनना बुङो बेनि बेलायाव मा बुंनो नोंथाङा बयबो गावनि हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै खामानि मावथों जोङो खालि पलिटिक्सनि खोथाल' सानबा जाया
बेवहाय माने बिटिसिआ मोनसे 6 रेल काउन्सिल बावहाय बर'आ फर्स्ट जों माने बे जायगानि बिगोमा जों जाति हिसाबै बे जायगानि बिगोमा जोङो बयबो जि राजनिति खालामा मानो बा जि आफाद खालामा मानो जोङो गावनि हारिनि खोथाखौ बयबो गोसोआव लानांगोन आरो बेखौ बावबा जानाय नङा आङो पलिटिकेल डायलगल' होनो दाहोथों लिडारफोरा किन्तु हारिनि एजेन्डाखौबो जाहाथे मावलांनो हायो समान समानै आङो बयखौबो खावलायदों आरोखि ইউপিপিএলৰ দখলত দেখিছোঁ আজি আপোনালোকৰ এই সমষ্টিত বহুখিনি অগণন ৰাইজে মানে অংশগ্ৰহণ কৰিছে কি কৰিব উদ্ধাৰ কৰিব পাৰিবনে নাই ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিৰ আজি ইউপিপিএলৰ যিটো অৱস্থা খুবেই বেয়া ইউপিপিএলৰ যিজন মানে বৰ্তমানৰ ডিপুটি চিফ আমি শুনিছোঁ তেখেতে মানে ভৈৰৱকুণ্ডৰ আৰু পুনৰ 2025 চনৰ বিটিচি নিৰ্বাচন খেলিবলৈ ইচ্ছা নাই কাৰণ তেখেতে অলৰেডি সাৰেণ্ডাৰ কৰিছে তেখেতে ভাবিছে মই ৰিহন দৈমাৰী ডাঙৰীয়াৰ লগত চেলেঞ্জ কৰিব নোৱাৰিম ৰিহন দৈমাৰীৰ ডাঙৰীয়াৰ যিটো জনপ্ৰিয়তা হিটোৰ লগত মই ফেৰ মাৰিব নোৱাৰিম তাৰ কাৰণে বৰ্তমানৰ ডিপুটি চিফ আৰু ওদালগুৰি সমষ্টিৰ তেওঁ এমএলএ হয় তেওঁ মানে ইলেকশ্যন খেলিব ইচ্ছা কৰা নাই বুলি আমি শুনিছোঁ কাৰণ বিপিএফ দলক ৰাইজে বিশ্বাস কৰে বিপিএফ দলক ৰাইজে ভাল পায় আৰু তেখেতসকলে যোৱা 5টা বছৰ ৰাইজক যি ধৰণে তেওঁলোকৰ নিৰ্বাচনী ইস্তাহাৰত তেওঁলোকে প্ৰতিশ্ৰুতি দিছিল আজিৰ তাৰিখত তেখেতসকলে প্ৰতিশ্ৰুতি পালন কৰিব পৰা নাই আৰু তেওঁলোকৰ যিটো কাম আমি যদি হিচাপ কৰি চাওঁ 5টা বছৰ সম্পন্ন হোৱাৰ পিছতো আমি ডেভেলপমেণ্টৰ ক্ষেত্ৰত আমি সৈন্য দেখিছোঁ ভৈৰৱকুণ্ডৰ অন্তৰ্গত মানে তেওঁলোকে ভৈৰৱকুণ্ডতে নেশ্যনেল ট্ৰাইবেল ইউনিভাৰ্চিটি বনাৰ কথা আছিলে তেখেতসকলে আজি সেইটো চুক্তি মানে ৰক্ষা কৰিব পৰা নাই আৰু অম্বাগাঁও তেওঁলোকে NIT আৰু ব্ৰিটিছৰ অন্তৰ্গত IIT অৰ্গানিক ইউনিভাৰ্চিটি ৰোটাৰ হ'ব লগা আছিলে একো কাম কৰিব পৰা নাই উদাহৰণ দিব পৰা তেনেকা ডেভেলপমেণ্টৰ কাম আমি দেখা নাই যাৰ ফলত আজি ইউপিপিএলৰ অৱস্থা খুব শোচনীয় আৰু ৰাইজে ইতিমধ্যে ইউপিপিএল দলক মনৰ পৰা হৃদয়ৰ পৰা বিদায় দিছে সমাগত বিটিচি নিৰ্বাচন আহিলে ইস্তাহাৰ প্ৰকাশ কৰে প্ৰতিজন দলে কিন্তু যোৱাবাৰ যিটো ইউপিপিএলে প্ৰস্তাৱ ইস্তাহাৰ প্ৰকাশ কৰিছিলে এইবিলাক ইস্তাহাৰৰ যি দফাবোৰ আছিলে সেইবিলাক ৰূপায়ণ হৈছিল ইউপিপিএলৰটো আজি আমি যদি হিচাপ কৰি চাওঁ তেওঁলোকে 10% মানে ৰূপায়ণ কৰিব পৰা নাই নিৰ্বাচন আহিলে ডাঙৰ ডাঙৰ ভাষণ আৰু ডাঙৰ ডাঙৰ প্ৰতিশ্ৰুতি নিৰ্বাচনী ইস্তাহাৰৰ লিখাটো ডাঙৰ কথা নহয় কিন্তু মানে প্ৰেক্টিকেল ভাৱে তেওঁলোকে কাৰ্যকাৰী কৰিব লাগিব কাম কৰিব লাগিব আজি যদি কাম কৰি নেদেখায় ৰাইজে কেনেকৈ বিশ্বাস কৰিব যাৰ ফলত ৰাইজে পুনৰ মানে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰৰ নেতৃত্বত পুনৰ মানে বিটিচিৰ শাসন আহাটো আমাৰ জনসাধাৰণে সকলোৱে বিচাৰিছে ভৈৰৱকুণ্ড ৰাইজক আমি আহ্বান জনাইছোঁ যে আপোনালোকে আগতে বিপিএফকে ভাল পাইছিল বিপিএফকে বহুতটা বছৰ ভোট দি পেলাই আমাৰ প্ৰাক্তন মন্ত্ৰী ৰিহন দৈমাৰী ডাঙৰীয়া তেখেতসকলে জিকাইছিল এইবাৰ আকৌ মানে ৰিহন দৈমাৰী ডাঙৰীয়া আমাৰ বিটিচি কাউন্সিলত তেওঁ প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব আৰু তেখেতক আমি বিপুল ভোটত জয়ী কৰিবৰ কাৰণে ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিবাসী ৰাইজক আমি আহ্বান জনাইছোঁ কাৰণ 5টা বছৰ আমি ইউপিপিএলৰ টেঙা মিঠা তিতা সব আমি টেষ্টটো পালোঁ আৰু তেওঁলোকে যে কিমান ভুৱা প্ৰতিশ্ৰুতি দিয়ে গোটেই কথাবিলাক আজি আখৰে আখৰে প্ৰমাণিত হৈ আছে